जोंनि बे प्राइमारियावथ' दिनै नोंथांमोना बयबो मिडियानि बयबो मावथिफ्रा नुनो मोन्दों जे मोनसे मा होननांगोन जयनिंनि दोहौ आरो दिनै स' स' मानसिफ्रा जइन जादों आरो माखासेफ्रा फैबावनो हायाखै। होमब्लाबो दिनैहाय जोङो 200निबो बांसिन सुबुंखौ दिनैहाय जोङो जयनिं जाहोदों। आरो बिनि आन्दोआव दङ माने गुबै जाहोना माने जोंनि हरिसिंगायाव जोंनि प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा गोबां खामानि मावनाय जों नुनो मोन्दों। बेबायदि हिसाबैनो गोबां मानसिफोरा जोंनि बे बेफोरबायदि जौगालु खामानि मावनायखौ नुनानै बिथांमोना लोब लोब फैनानै जइन जाफैदों। आं हरिसिंगा प्राइमारिनि आफादगिरि जानानै खोब गोजोननाय मोन्दों आरो गोबां मानसिया फैनो बुंबावनाय दासिमबो दंबावो। बबे बबे हान्जानिफ्राय बेयाव? बेयावहाय गुबैयै बांसिनानो जाहैबाय बिपिएफ हान्जानिफ्राय जानाय जादों आरो माखासेफ्रा साफा सानै बिजेपिनिफ्रायबो जुदिअ जोंजों लोगोसे दंफायोमोनब्लाबो जों बिथांमोनखौ जोंजों लोगोसे दङब्लाबो बिथांमोना आरो जोंजों जइन जाथारनो होननायाव जों साफा सानैखौ बिदि लाखिनाय जादों, बांसिनानो नाथाय बिपिएफ हान्जानि। प्राइमारि हिसाबै जौगालु खामानि गोबां मावबावनांगौ बेयाव दङ, बिनि थाखाय माबायदि खामानि मावगोन फैगौ? आरो बेनि थाखाय जोङो बबे बबे ओनसोलाव खामानि दासिमहालागै जाथ'वाखै, लामा सामानि एबा जोङो सोरबा गोरिब गुन्द्रानो सोरनिबा न' होनो हायाखै आरो बर्थमान बे अरुनदय मोनसे स्किम सोलिबाय थादों, बेफोरखौबो जोङो नोजोर लाखिनानै जों आरो गोदानै बिथांमोनखौ जोङो नामफोरखौ लानाय जादों। आरो बिदिनो जों इयुनाव बेफोरखौ मोजाङै नायनानै जोङो फारि फारियै बबे जायगाथिं लामानि खामानि जायाखै, बबे जायगायाव अनसाय बिथां मोनाखै आरो बायदि बायदि बिथांखिया सहैयाखै, बेखौ जोङो अलरेडि जोंहा मानगोनां जोंनि एमसिएलए सार जों सावरायबाय थादों। बबे बबे खामानि मावनो गोनां दङ जों बेखौ नोजोर लाखिनानै जोङो खामानि मावलांगोन होननानै जों आवगायगासिनो दङ। नाथाय जों खोनाबाय थादों जिहेतु बेरेखा हान्जानिफ्राय बुंदों जे इउपिपिएल राजखान्थि हान्जाया दिनै कम्बल खुन्दुं रानगोन, बेबायदि अरुनदयनि फर्म फिलाप खालामगोन होननानै मानसिफोरखौ गेदारिं खालामगासिनो दं होननानै। बेथ' नंखाय। आरो नोंथांमोना बयबो मिथिगौ जे जोङो गोबां मानसिनो दिनै जेब्ला जों जयनिं हाबाफारि जादों बेयाव आखाइ दैखांनो होनायाव बुंदों बिथांमोना अरुनदय नोंथांमोना मोनबाय नामा? मोनबाय। आरो बिदिनो अरुनदयाथ' बे सोलिलांबाय थागोन, जेरै पिएम किसानफोरा गोदान गोदानै बोसोरफ्रोमबो माने सोलिबाय थायो, बेबायदिनो गोदान गोदान सुबुंफोरनो जायफोरा मोनाखै बेनि थाखाय सरकारा बेखौ आसनि लाखिनानै दोनदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ। नोंथांमोना बयबो मिथिखागौ बे नंखाय बाथ्रा। आरो जों कम्बल होगोन होननानै जों माब्लाबा कम्बल रानाखै। बबेबा जायगायाव रानदोंब्ला सोरबाया इन्डिभिजुवेलि साफा सानैया गोरिब गुन्द्रानि जिथु गोजांनायनिफ्राय बासिनो थाखाय जे बेबस्था खालामनो हादों बे आलादा बाथ्रा। কি উদ্দেশ্যৰে যোগদান কৰিলে আপুনি? এটা ইউপিপিএল বস্তুটো ভাল পাইছে, তাৰমানে পৰিৱৰ্তন যিটো আগৰ হেৰি আছিল, যেতিয়া হেৰি আছিল সেইটো তাৰমানে ইমান পচন্দ নালাগে। তাৰমানে যি 170 বছৰ যিখিনি তেওঁলোকে চলালে কিন্তু কোনো এটা উন্নতি দেখা নাপালোঁ। গতিকে ইউপিপিএল আমি এনেকুৱা দেখিলোঁ বৰ্তমানৰ দিনক দিনে আমাৰ ৰাইজৰ কাৰণে ভাল হৈ আহিছে। তাৰমানে সেইটো কাৰণে মই কিমান আশা আছে প্ৰমোদ বড়োৰ ওপৰত? প্ৰমোদ বড়োৰ এনে আশাটো আছে কি এতিয়ালৈ, কিন্তু আশা আছে প্ৰায়। যিহেতু আমাৰ বৰ্তমান এই ওদালগুৰি জিলাত প্ৰায় সকলো ৰাস্তা ঘাট হৈছে, কিন্তু তথাপিতো কিন্তু বহুত বাকী আছে, তথাপিতো সেইখিনি হ'ব বুলি মই আশা ৰাখিছোঁ। তাৰমানে যিখিনি বাকী আছে আগন্তু অহা সময়ত এইটো হ'ব বুলি এটা হ'ব বুলি আশা আছে। আশা আছে। আপোনালোকে কেইজন জইন হৈছে আজি? এনে 28জন হৈছে। ক'ৰ পৰা আহিছে আপোনালোকে? কাহিবাৰী। কাহিবাৰী। এমচিএলএ সঞ্জয় ছাৰৰ কামবোৰ কেনেকুৱা? সঞ্জয় ছাৰ আমি অৱশ্যে তেওঁক লগ পাই থাকোঁ, কিন্তু এতিয়া বিশেষ আমি তেওঁৰ লগত বিশেষ আমি আলোচনা নকৰোঁ, তাৰমানে এনেই ভালে ৰাখোঁ। কামবোৰ কেনেকুৱা তাৰ তেখেতৰ? তেখেতৰ কামবোৰ কেনেকুৱা? তেখেতৰ কামটো এতিয়ালৈ কিন্তু আমাৰ হাতত পৰা নাই, কিন্তু ৰাজহুৱাবিলাক কৰি আছে, কিন্তু আমাৰ কাহিবাৰী গাঁৱত কিন্তু বিশেষ অহা নাই। কিয় কাৰণে যিহেতু আজি ৰাস্তা এটা এই আমি শিল বোকা ওপৰতে যাব লগা হৈ আছে, কিন্তু সেইটো আমি হ'ব বুলি আশা কৰি আছোঁ এটা আগন্তুক। বললো। ক'ৰ পৰা আহিছে আপোনালোকে? আমাৰ হৰিচিঙা ষ্টেচন ব্লকৰে। আগতে কোনটো পাৰ্টীত আছিলে? আগতে পাৰ্টীত মানে সেনেকুৱা নাছিলোঁ, হেৰিত বিজেপিতে আছে, ভোট হেৰি কৰি আছিলোঁ। পিছত এতিয়া আমি যেতিয়া যিখিনি আমি সুবিধা বা হেৰিখিনি আমি পালোঁ, সেইকাৰণে আমি এতিয়া আজি এতিয়া যোগদান হ'লোঁ আৰু। সঞ্জয় ছাৰৰ কাম কৰা কেনেকুৱা? হা? সঞ্জয় ছাৰৰ কাম কৰা কেনেকুৱা? কামবোৰ সঞ্জয় ছাৰৰ, এমচিএলএ সঞ্জয় ছাৰৰ কামবোৰ কেনেকুৱা? ভালে লাগিল আমাৰ চাই পেলাই। কিহৰ কাৰণে যোগদান কৰিলে এই? আজি যোগদান কৰিলোঁ মানে কিছুমান কামটো তাৰমানে আগবাঢ়া দেখিছোঁ, আগতকৈ অলপ বেছিকৈ আগৰ পৰা দেখিছোঁ, ৰাস্তা ঘাট ভাল দেখিছোঁ, সেইকাৰণে অলপ আগবাঢ়ি আহিছোঁ। কিছুমান ল'ৰা ছোৱালীবিলাক কিছুমান চাকৰি বাকৰিৰ কাৰণে অলপ আগ্ৰহটো দেখা পাইছোঁ, সেইকাৰণে আমি এইবিলাক জমা হৈছে আজি যোগদান হৈছে। আজি আমাৰ ষ্টেচন ব্লকত বহুতজন হৈছে, 200জনৰ বেছি হ'ব, 200জনৰ বেছি আছে। মোৰ ওচৰৰ গোটেইখিনি মোৰ জা জুলি চব আহিছে। আৰু মোৰ ননন আহিছে, ননন চব আহিছে। প্ৰমোদ বড়ো চৰকাৰৰ ওপৰত আগন্তুক আহোম বড়ো মানে কিমান আশা আছে? আশা আছিল আচলতে, আগে যিখিনি আছে সেইখিনি আশা আছিলে, কিন্তু সেইখিনি পোৱা নাই। আগত যিখিনি গেল যেনিবা, এতিয়া নতুন আহিছে, সেইখিনি আশা কৰিছোঁ আৰু ভাল হওক বুলি আশা কৰিছোঁ আৰু। Thank U, thank U.